आंनि गैया नुनाय मानि गासैबो सोरजिगिरि आफा अबंगिसोर आंनि गैया जे हारिया दिनै बेखौ मोनदांना मोनदों जे बेनो जोंनि गुदि धोरोम हिसाबै बेखौ मोनसे हारिखौ बोखांनायनि मोनसे नोजोरजों जोङो बे हारिखौ खौसे खालामनायनि नोजोरजों जे बाथौ गौथुमा जिखिनि नाजानाय बे नाजानायनि गेजेरजों जोङो बे गोथार बाथौ सानखौ जों मोननो हादों आरो आसाम सरकारा बेखौ गनायनायनि उनाव भारत सरकारनि खाथियाव बेखौ आरोबाव दुलाराय भारतबर्षआवनो गोथार सान हिसाबै गनायथि मोननो थाखाय दिनै बे गौथुमा नाजाबाय थानाय खौरांखौ मोननानै गोजोनदों आरो आं बेनि थाखाय साबायखर बावदों जे इउनिभारसिटि लेभेलाव दिनै दिल्ली इउनिभारसिटि डिब्रुगड़ इउनिभारसिटि गुवाहाटी इउनिभारसिटि बड'लेण्ड इउनिभारसिटि बे इउनिभारसिटि लेभेलाव बेखौ जे फालिनो नाजानाया सिन्था खालामनाया बयनिख्रुइबो बाख्नायथावसिन जादों आरो जोंनि गोरों गोराफोरा बेखौ जों मावोब्ला दिनै बे गोदोना थानाय गोमालांनो नागिरनाय बे बाथौ धोरोमा जेरावनो बे जोंनि बर'निनो गुदि धोरोम बे दिनै मोनसे गोदान महर मोननाय होननानै जों बुंनो हागोन। बे समावहाय दुलाराय बाथौ महासभानि गुवाहाटी बाथौपुरियाव थानाय दुलाराय बाथौ महासभानि मावखुलि आरो थानसालिनि खामानिया दाबो आद्रा जानानै दङ बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों? बे आसलते एक्सुवेलि गोबाव जाबाय जे जोङो थांनाय 2006 सननिफ्रायनो जों सेस्था लाबाय थादोंमोन जे बेयावनि हाखौ जों दासिमबो मोननो हायाखै आरो बेखौ सम सम जोङो आसामनि मुख्यमन्त्रि बिथांजोंबो सावरायबाय थानाय जादों। एबार मोनसे एजेन्डायाव बे फैगोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो जे बिनि थाखाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा दा बेखौ जगाजग लाबाय दं आं जों निजेबो बेखौ जगाजग लाबाय दं जे एबारो बे LICनि मिटिङाव मोनसे एजेन्डा हिसाबै फैयोब्ला जों बेखौ मोननो हागोन अब्लानो जों बेहाय जोंनि जिखिनि सिन्था जे मिरु बाथौ गौथुमा बेवहाय मोनसे मन्दिर लुफुंनायनि जि सिन्था बा बिभिन्न धरननि आसनि लानायनि जिथु सिन्था अब्लासो बे जाफुंनो हागोन। बे समाव गलाघाट डिस्ट्रिक्टनि बे मध्यपुर ओनसोलावहाय दुलाराय बाथौ महासभा नैथिनि खुंगा सावरायमेल जागासिनो दङ बे समावहाय जोंनि सिबियारि रायजो राजा बिथांमोननिसिम नोंथाङा बे सावरायमेलनि गेजेरजों माबायदि खौरां हरनो नागिरदों? फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों जे बेवहाय आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय फैनानै बे 27थि जि दुलाराय बाथौ महासभानि बे खुंनाय गौथुमनि जि खुंनाय बे हाबाफारियाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों जे आसा खालामो जे बयनिबो रायजो राजानि बाहागो लानायजों जोंनि गोथार गोसोनि सिबिनायजों दिनै जोंनि गेजेराव बे बाथौ धोरोमा मोनसे गोदान महर मोनगोन आं बेखौ आं आसा थियो आरो बेवहाय सफैनो हानाय बयबो जोंनि मानगोनां आलासि बिथांमोन आरो बे बाथौ गौथुमनि गोथार मावथि दैदेनगिरि बिथांमोन भलन्टियार बिथांमोन आरो मेडियानि नोंथांमोनखौबो आं साबायखर बावो जे बे धोरोमा जोंनि आंगो धोरोम हिसाबै नोंथांमोना जि रोखोमै दिनै फोसावनो लादों बे फोसावनायनि गेजेरजों दिनै बयबो मिथिनो हादों जे बे गावनिनो आंगो गोथार धोरोम आरो बेखौ बोखांनो थाखाय आरो बेखौ फोथांनो थाखाय दिनै हाजार हाजार लाख लाख मानसिया दिनै आवगायबोदों बेनि थाखाय आङो साबायखर बावो। बे गोजोनथाव बाथ्रा थारैनो बेहाय दुलाराय बाथौ गौथुमनि 27थि बोसोरसालिया जथुम्मा जादों। सासे बाथौ सिबियारि हिसाबै थारैनो जोङो जोंनि धोरोमनि सायाव गोबां जौगाहोनांगौनि बेलायाव जथेस्थ'खिनि सावरायनांगौ दङ आरो बेहाय सावरायनाय जागासिनो दङ। बेखौनो बुंनो लुबैदों सासे बाथौ सिबियारि हिसाबै बाथौनि जि दर्शन बाथौनि जि स्पिरिचुवेल गियान बेजों थारैनो जोङो समाजखौ दानो हायो आरो समाजा गोबां सोदोमस्रि महर मोनखांनायनि बेहाय जोंनि बाथौ दर्शनाव जथेस्थ'खिनि माने
लामा दङ बेखायनो बे लामाजों जोङो गमायैनो जोंनि बर'फ्रा आवगायलांबाय थायोब्ला थारैनो जोंनि माहारिया मोनसे सोदोमस्रि गोनां बयजोंबो गनाय जानाय जे माहारि जागोन बेखौ जोङो दिनै जायफोरा गोथौ फोथायनाय दङ बाथौ दर्शननि सायाव बाथौनि जे स्पिरिचुवेल गियाननि सायाव बाथौनि गोथौ तत्वफोरनि सायाव जायफोरा फोथायनानै दिनै बे धोरोमखौ आजावनानै गावखौनो गायसननो नाजादों सासे मानसि महरै थारैनो बेहाय निस्सय बे धोरोमनि गेजेराव जोङो हाबसनोब्ला निस्सय जोङो जोंनि जिउखौ दानायजों लोगोसे जोंनि समाजखौबो गोजौ थाखोआव लांनो थाखाय जथेस्थ'खिनि लामा दङ।